दिनै JSP Advice 360 चेनेलाव नोंथांमोननिसिम मोनसे गोनां कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं स्पेसियली आसामनि थामहिनबा भारतबर्षआवनो मुं मोननाय मुंदांखा मेथाइ खनगिरि बिथां जुबिन गार्गआ थांनाय 19 सेप्तेम्बर 2022 आव सिंगापुराव हरखाबै दै सानस्रिनानै बे लैथोनि गेजेरावनो हरखाबै हां सरथेनानै थैनायनि जाथाया जोंनि दुलाराय भारत आरो आसामावनो मोनसे समखिखांनाय आरो गिथावना थासारि लाबोदों। जुबिन गार्गखौ लानानै दिनै ससियेल मिडिया आरो बायदि बिजोंफ्राव गोबां खोथाफ्रा फोसावजागासिनो दङ। थारैनो जुबिन गार्गआ हारसिङै थैदोंना जुबिन गार्गखौ बुथारनाय जादों बेखौ लानानै दिनै ससियेल मिडिया आरो खौरां बिजोंफ्राव सावरायबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दा आं सावरायनो लानाय आयदाया जाबाय जुबिन गार्गजों लोगोसे थामहिनबा जुबिन गार्ग थैनायजों लोगोसे इंराजि हांखो हालानि मोनसे हांखो एसआ खोब गोथौयै दाजाबदेरफानानै दङ। दा बेखौनो आङो दिनैनि कन्टेन्टआव आं सावरायनो नाजानाय जादों। बे हांखो हालाजों लोगोसे जुबिननि थैनाया खाथिसिनै सोमोन्दो थानायखौ जों नुनो मोनदों आरो बे खोथाया जोंनि थाखाय साननो गोनां मोनसे आयदा। 1 सेप्तेम्बर 2025 2 सिंगापुर जुबिन दाया रुंसारि जाहैदोंमोन सिंगापुराव। 3 इंराजि हांखो हालानि 19 नं हांखो आरो जुबिन दा थैनाय खालारा जाबाय 19 सेप्तेम्बर। 4 श्याम कानु महन्त जुबिन दाखौ बाहायनानै फोजोबस्रांनाय मानसि। बे श्याम कानु महन्त बिथाङा नर्थ इस्ट फेस्टिभेलाव बिथां जुबिन गार्गनि लोरबां देहाखौ नुसेयावबो बिथाङा जर जबस्ति खालामनानै जुबिन गार्गखौ सिंगापुराव खुंनाय नर्थ इस्ट फेस्टिभेलाव बाहागो लाहोनो बिथाङानो लानानै थांनाय जादों। 5 सिद्धार्थ शर्मा जुबिन दाजों लोगोसे थानानैबो मानो बिदि जानो मोनखो? जुबिन दानि मेनेजार बिथां सिद्धार्थ शर्माया जुबिन दाजों लोगोसे थानानैबो मानो बिदि जानो मोनखो बे खोथाखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। मानोना जुबिन दानि जानाय लोंनाय थानाय गासैबो ठिकाना बा माब्रै जुबिना माखौ जानो मोजां मोनो, जुबिना मा समाव मुलि जायो, बेफोर गासैनि जोथोन लानाय बिबाना बिथां सिद्धार्थ शर्मा थामहिनबा जुबिन दानि मेनेजार। बिथाङा जुबिन दाखौ फैसा बानायग्रा मोनसे मेसिन बादि बाहायनानै दिनै गुवाहाटीयाव कौटि कौटि थाखानि मोनबा जायगायाव आथिखालाव बिथाङा दालान लुनाय एबा कम्पानि खालामनाय जाथाया दिनै रोखा जाबाय। जाय जुबिन गार्गआ गावनि थानाय दालानखौनो मोजाङै लुनो हायाखै, नाथाय जुबिन गार्गनि आन्दाराव मावनाय मेनेजारा दिनै करोड़पतिनि मालिक। बे सिद्धार्थनि सायावबो दिनै आसामनि रायजो राजाफ्रा गोबां सोंलु आरो दान्थे बिथांसे खालामगासिनो दङ। 5 शेखर जुबिन दानि मिउजिक थामहिनबा देंखोगिरि जायनि मुङा रायखांजागासिनो दङ आरो जुबिन दानि जि मिउजिशियान बिथाङाबो जुबिन दाजों लोगोसे दङमोन आरो बिथांखौबो जुबिन दाजों लोगोसे जुबिन दाखौ सिथारनायाव माबाफोर लोब्बा दं बेखौ लानानै आथिखालाव गोबां खोथाया गोसारगासिनो दङ। 7 सुरुसाजाय स्टेडियाम जुबिन दाखौ रायजोआरि जोबथा बिदाय होनाय जायगानि मुङाबो मा एस हांखोजों सोमोन्दो दङ। 8 सनापुर जरहाट आरो गुवाहाटीनि हार्ट सिटीनि गेजेराव जुबिन दानि खबरस्थानखौ खालामाबासिनो मांखरसिलिखौ खालामाबासिनो मानो कामरुप जिल्लानि कुमारकुसियाव खालामनाय जाखो? आरो जुबिन दानि थैनायखौ बयबो मानसिफ्रा गोरलैयै लानो हायाखै आरो बिथांजों सोमोन्दो थाफानाय मानसिफोरनि सायाव गोख्रों इनिशिएटिभ
बा सिबिआइ तदन्त खालामनायखौ दिनै आसामनि गोबां मेलेमजिबि आरो जुबिन गार्गखौ मोजां मोनग्रा सुबुंफ्रा बिथांमोननि सायाव गोख्रों सिबिआइ इनकुवारि खालामजानायखौ दिनै बुंबाय दं आरो जुबिन गार्गनि देहा सोलेरखौ नैथि खेब आसामाव पस्टमर्टेम थारमाने नैथि गोथै आनजादखौबो खालामनाय जादों। दा नैथि गोथै आनजादखौ खालामनायनि उनाव मा रिपर्ट ओंखारो आरो जुबिनदानि मबाइला आथिखालसिम गोमानानै थानाय जाथाया मा फोरमायो बिनि सायाव गोबां दान्थे बिदान्थे जागासिनो दं आरो जुबिन गार्गनि मबाइलखौ मानो आसामनि सिएमनो गथायदिया थामहिनबा जुबिननि बिसिनो मानो गथायनाय जादिया बिनि सायाव मोनसे सिखोमानानै थानाय मोनसे गुमुर हाबसोमनानै दङ जायफोरखौ तदन्तनि गेजेरजों जों मोनथिनो हागोन। दा खोथाया जाहैबाय जुबिन दा थैनाय समाव जुबिनदानि साखाथियाव थानाय सुबुंफ्रा सोर सोर आरो बिथांमोना जुबिनदानि सायाव मानो मोजां भाबै बिथांखौ जोथोन लादिया आरो बिथांमोन थासेयाव जुबिन दाया मोजां ट्रिटमेन्ट मानो मोनदिया बिनि सायाव गोबां रहस्य हाबसोमनानै बा सिखोमानानै दङ। दा जुबिन गार्गजों लोगोसे बिथांनि थैनाय समाव बिथांनि रुंसारि जानाय जायगायाव सोर सोर सुबुङा दंमोन बेखौ आं फोरमायनो नाजानाय जादों। जुबिन गार्ग थैनाय जायगायाव बिथांनिनो मेनेजार सिद्धार्थ नाथ शर्माया प्रेजेन्ट दङमोन। बिनि उनाव जुबिन गार्ग थैनाय जायगायाव बिथांनि मिउजिशियान शेखर गस्वामीआबो दंफायोमोन। बिनि उनाव जुबिन गार्ग थैनाय जायगायाव थामहिनबा एक्सिडेन्ट जानाय जायगायाव तन्नमय फुकनाबो दङमोन। बिनि उनाव जुबिन गार्ग थैनाय जायगायाव बा जाब्रबथाय जानाय जायगायाव दङमोन सिद्धार्थ बरा बिथाङाबो। बिनि उनाव जुबिन गार्ग थैनाय जायगायाव दङमोन परिकित शर्मा। जुबिन गार्ग थैनाय जायगायाव बा जाब्रबथाय जायगायाव दङमोन सन्दीप गार्ग। बिनि उनाव जुबिन गार्ग थैनाय जायगायावनो दंबावोमोन अभिमन्यु तालुकदार आरो बेबायदिनो जुबिन गार्ग थैनाय जाथायथिलियाव दंमोन रुपम कमल कलिता। जुबिन गार्ग थैनाय जायगानि जाथायथिलियाव दंमोन देबज्योति हाजरिका। जुबिन गार्ग थैनाय जायगायाव बा दङमोन देबज्योति हाजरिका। जुबिन गार्ग थैनाय जाथायथिलियाव दंमोन सुदीप्त चेटार्जी। जुबिन गार्ग थैनाय जायगायाव दङमोन वाजिज आहमेद। दा बिथांमोना जुबिन गार्ग थैनाय जायगायाव बे मख'नाय सुबुंफ्रा गासैबो प्रेजेन्ट दंमोन। नाथाय गासैबो प्रेजेन्ट दंमोनब्लाबो बिथांमोना जुबिन गार्गखौ मोनसे सुइमिं पुलाव सानस्रिनायाव उइदाउट लाइफ बोट होआबासिनो सानस्रिहोनाय आरो जुबिन गार्गखौ माब्रै मार्डार खालामनाय जागोन बे खोथाखौ सावरायलायनानै भिडिअ खालामनाय मोनसे भिडिअ भाइरेल जागासिनो दङ आरो बे भिडिअआव जुबिन गार्गआ सानस्रिनानै मेंनानै लाइफ बोटआव गावनि आखाइखौ हानहरनानै बे लाइफ बोटआव गाखोनो नाजादोंमोन। नाथाय लाइफ बोटआव गाखोनो हायाखिसै। बिथाङा हरखाबैनो लाइफ बोटनिफ्राय दिलिनलाङो आरो दैनि फेम्फोनाफोर बायदि जुबिन गार्गनि देहाया गोजावनानै थायो। नाथाय साखाथियाव थानाय सुबुंफ्रा बिथांखौ जाबादि समाव बोखांनांगौमोन बा जोथोन लानांगौमोन बेखौ जों नुनो मोनाखै आरो जुबिनखौ बिथांमोना इनडाइरेक्टलि माब्रै नर्थ इस्ट फेस्टिभेलाव सिंगापुराव लांनानै बिथांखौ सिथारनाय प्लेन पलिसिखौ खालामदोंमोन आरो बे नर्थ इस्ट फेस्टिभेलाव लांनानै जुबिनदाखौ नर्थ इस्ट फेस्टिभेलाव बाहागो लानाय फाजिनो सिंगापुरनि जायगायाव लांनानै बिथांखौ सिथारदों होननानै आथिखालाव थोंजोङैनो बुंनो हायो। मानोना जुबिन गार्गनि देहा सोलेरखौ लोरबां नुसेयावबो बिथांमोना जुबिन गार्गखौ सानस्रिनो होनाय जुबिन गार्गजों लोगोसे एन्जयमेन्ट खालामनानै जानाय लोंनाय खालामनाय बा बिथांनि सानस्रिनायखौ जाबादि मजा लानानै
बिथांमोना नायनानै थादोंमोन आरो डिउ टाइमाव बिथांमोना हस्पिटालाव जिबायदि समाव लांनांगौमोन बेबादि समाव लांनाय जायाखै। दा बेखौ लानानै आसामनि गोबां रायजो राजाफ्रा गोबां सोंलु जादों आरो आथिखालाव जुबिन गार्गनि बिसिजों लोगोसे बिथांनि मेनेजार सिद्धार्थ नाथ शर्माजों माबा मोनसे सोमोन्दो दं नामा बेखौ लानानैबो मानसिफ्रा मोनसे सन्देह जादों। आरो जुबिन गार्गआ दिनै गावनि न'खौनो लुनो हायाखै, नाथाय जुबिन गार्गनि मेनेजारा दिनै माबोरै गुवाहाटीयाव करोड़ माबोरै दालान लुखो आरो माबोरै कम्पानि खालामखो बियो साननो लागा जादों। आरो जुबिन गार्गखौ बिथांमोना फैसा बानायग्रा मोनसे मेसिन हिसाबै बाहायनानै जुबिनखौ दिनै बिथांमोनानो सोलो बाहायनानै सिथारनाय जाथायाबो दिनै रोखा जानो थांगासिनो दङ। आरो जुबिन गार्गआ ओरैबायदि सुबुंमोन जायहा फैसानि फारसे लुबैनाय गैयामोन। जाय मानसिया गावनि गुगल पे आरो गावनि बेंक एकाउन्टखौनो बिथाङा चेक खालामामोन, अडिट पार्टी मोजां रोखोमै खालामामोन, बिथाङा गासैबो गावनि प्रपार्टिखौ बिथां मेनेजार सिद्धार्थ नाथ शर्मानो गथायना होदोंमोन। जायनि जाउनाव जुबिननि उइक पइन्टखौ मोननानै दिनै सिद्धार्थआ आसामनि बिखायावनो गुवाहाटीयाव गोबां कम्पानि खुलिनानै दिनै करोड़पतिनि मालिक जाबाय। नाथाय जुबिना दिनै करोड़पतिनि मालिक जानो हायासै। बियो सरासनस्रा सुबुंफोरजों लोगोसे थानानै जानानै गावनि जिउखौ बावलांबाय आरो गोरिब निखावरिफोरखौ रैखाथि खालामनो थाखाय आरो थेलाअला रिक्साअला बायदि सुबुंफोरजों थाफानानै जाफानानै आरो बिथांमोनखौ बिथाङा गोबां बिथिङाव मदद खालामदोंमोन। दिनै जुबिन गार्गनि थैनायाव थामहिनबा जुबिन गार्गखौ लाबथिंनायाव दिनै 10 लाखसो सुबुङा बाहागो लादोंमोन आरो जुबिन गार्गनि बेफोरबादि गोथै देहाखौ लाबथिंनाय सुबुं बिसानखौ नायनानै दिनै गिनिस रेकर्ड दिनै बिथाङा लाखिलांबाय। दा जुबिन गार्गनि सायाव फैबाय थानाय बुब्लियाव माबादि आसाम सरकारा इनिशिएटिभ लायो आरो सिंगापुरनिफ्राय मा रिपर्ट फैयो बिनि सायाव बेस खालामनानै जुबिनदारनि थार बिसारा जागोन बेखौ जों नेनो नांगोन। आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो नाजाया। नेक्स्ट भिडिअ आं जुबिन गार्गनि थैनायनि माखासे रहस्यफोरखौ लानानै आङो सावरायसोमनो नाजागोन। मिजिंथियो नोंथांमोना इसोरनि अननायाव गाहामैनो दङ बेखौ मिजिंथिबाय। आरो जोबथा बुब्लियाव जायफ्रा गोदान बिथांमोना आंनि JSP85C65 इउटुब चेनेल आरो फेसबुक पेजखौ साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांसिम सहैनाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि जै बर'।